मैखोम मैखोम मैखुम माबायदि मोनखो हाय हेलो लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ आपडेट हिसाबै लाना फैबाय आरोना लोगोफोर मोनसे बिराद गिलु बालु गोख्रों आपडेट आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर नोंथांमोना फेसबुकफोराव नङाब्ला सोरनिबा निउस रादाबफोरावहाय नङाब्ला सोरनिबा इउटुब चेनेलफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ आरो नुवाखैबो जानो हागौ तो जायखियानो जादोला बे समावहाय जुदि नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायलां भिडिअखौ स्किप खालामनाङा माने दाननानै नायनाङा आरोना लोगोफोर अब्लानो नोंथांमोना बुजि मोनगोन बिथां मा खारननि थाखाय बिथाङा ओरैबायदि नेनानै दङ ओरैबायदि डेन्जार बाथ्राखौ बुंदों चेलेन्ज लानाय बायदि बाथ्रा जादों आरोना लोगोफोर नङा होमब्ला तो जियानो जा नायलांदों नोंथांमोना तो लोगोफोर बे समावहाय आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं देखायलांनानै होनो जानो हागौ नोंथांमोना मैया दाखालि गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल नुगासिनो दङ सोरनि नङा होमब्ला लोगोफोर तो आं बेखौ गोबांखौनो बाथ्राखौ बुंनो थांलासै सासेनि बाथ्राखौ बुंनानै बुंसिगोन जिहेतु नोंथांमोना बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर मैखोम बसुमतारीखौ नोंथांमोना भाइरेल जादों होननानै गोबां सुबुङानो मिथियो नाथाय बेनि एगेन्स्टै सोरबायदि बाथ्राया मा बाथ्रा लानानै बिथाङा दिनै ससियेल मिडियायाव बिथांखौ बुंदों बा जावदों आरोना लोगोफोर आं बेखौसो लानानै फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दा मोनसै बे सिस्टारनि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनासंलांबाय था बे आं बुंनाय बाथ्रा नङा बे सिस्टारा बुंनाय बाथ्रा आरोना लोगोफोर तो जायखियानो जादों नोंथांमोना खोनासंदो बिदिनो जाय नंखाय माखाय बिराद भाइरेल खालामदोंमोन आंखौ ना साफा मोननांगौ आरोथ' मा बुङो बिब्दिनो गावबा गावनो साफा ओंखारलांबाय थाथों आरो सासेबो बारग'नाङा बेखायनो आङो नै एसे खुसिनि थाखाय 1 लाखनि पक'रा 1 लाख मोनसेयाव 1 लाखनि पक'रा जानोसै आरो गोथावथार जायो 1 लाखनि पक'राया मैखुम माबायदि मोनखो गुबुनखौ एसे एनै मा बुङो गोरोन्थि जायोब्ला होसो जाज खालामनानै भाइरेल खालामग्रा निउसाव होसो फट' होयै भाइरेल खालामग्रा गुबुनखौ फर्स खालाम आंनि फट' आंनि भिडिअ भाइरेल खालामहोग्रा एफआइआर होनो नाजाग्रा दा मा मोनदो आंलाय मा बदनाम जादों आंथ' बदनाम जायाखै नोंसो बांसिन मोखां गन्थं देखायनो हायि बदनाम जाबाय दिस' थैदो दानिया आलायनानै थैदो हबैखै मोखां दिन्थिबावनो नोंहालाय गावनि संसारखौबो फिनिश खालामनानै लाबाय गुबुननि लाइफखौबो फिनिश खालामनो नागिरो गुबुननि लाइफखौबो जाख्ल'नो नागिरो बोख्ल'नो नागिरो दा मा मोनखो बेटा हा लाजिनाय मोनाखै इसेबो लाजियाखै इमान भाइरेल जानानै आंथ' हगारनायाव गैखाया आंखौ जाय गाज्रि लिरनानै भाइरेल खालामदोंमोन ना प्रुफ गैयालासिनो जेरै मेरै खालामदोंमोन ना फुरा आं नेनानै थाखाबाय आरो जाय आंनि सायाव गाज्रि लिरनानै होदोंमोन गाज्रि भाइरेल खालामनो नाजादोंमोन साफा मोनखागोन सासेबो गखाया बेफोरबायदिनो नायखागोन आं सानसेबाबो रिजाल्टआ माबायदि जायो नेनानै थाखागोन नायगोन आरो मोनबायबो थाखागोन साफा आरो बेल' नङा जाय आंनि सायाव इनाय सानथारदों माने मेगनबो सानाय थायो आरो खायसे मानसिखौ इनाय खालामनो साननायनि सायाव मेगनबो सानाय थायो बे मेगन सानायजों लोगोसेसो खालामो मानसिखौ गादबो नाथाय जों रावखौबो गादबनो थायाखै हारिनि थाखाय मायबा मोनसे हबेखिबा बोरैबि जायोब्ला जाज खालामनो थाखाय जोंहाबो मोनथाय दं राइट्स दं जोंबो बुंनो हायो गावबा गाव हिउमेन राइट्स मा बुङो फ्रिडम अफ स्पिच दा जाहैबाय नोंनि सायाव गुबुना फ्रिडम अफ स्पिच होगासिनो दं आरो खोनासंबाय थादो दानिया निउसखौ आं नै फरायनानै होबाय मा बुङो पन स्टारफोरनि माबा जादों हिर' जादों नों एबार हिर' जादों निउस फरायनायावबो निउस लाइभआवबो खामानिबो होलाना रादाब फरायनाय बुथुमनाय रिपर्टारावबो खामानि होला नालाय एबार नोङो हख्लायदो ओरै फिल्मखौ बानायदो नोङो एबार फैसा खामायनो हासिगोन एबार मा 40 लाख क्रर मोनगोन सानसेयावनो टेनसन गैया भाइ हख्लायदो एबार नोंसोरनियाथ' इदिसोना लाइना नङा होमबा आं एसे एनै बुंनायफोरा देहायाव नाङैसो आंखौ बेफोरबायदि मा बुङो भिडिअ सार्च खालाम नायनानै आंखौ बिदि खालामदोंमोन ना दा मा मोनखो भाइ
थ' लोगोफोर भिडिअआ बेनो मोननैसो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय मोनथिखाबाय सिस्टारा दिनै बिथांनि बागै मा बाथ्रा लानानै बुंखो आरो मा कारननि थाखाय बुंखो नङा होमब्ला लोगोफोर गोदोलायनो बिथां सिस्टारखौबो जिहेतु बिथांनि फंनैसो बाथ्रा बड'लेण्ड रादाबनि थ्रुयै बिथाङा गोदो मथा मथि 2-3 मान्थनि सिगाङावनोमोन खोमा ना लोगोफोर थ' बेखौनो लानानै दिनै बिथाङा फिन खेबसे बिथांखौ खिथेर लादों होननाय बायदि जादों आरोना लोगोफोर बिथां आंखौ गोदो माने एफआइआर होनो नागिरदोंमोन निउस रादाबफोराव ओरैबायदि बानसावदोंमोन होननानै बुंदों आरोना दिनै गाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया दिनै गावनावनो नांबाय होनना बेफोरबायदि बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला नोंथांमोनाथ' अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ हमदांनो हाखाबाय जानो हागौ नङा होमब्ला गाव गारनाय जुमुदिया गारनायावनो नांबाय होननाय बायदि जाबायना लोगोफोर सुलुङावथ' फोरमायनाय दंखायो बेफोरबायदि बाथ्राया नोंथांमोना अलरेडि मोनथिखागौ आंलाय आरो माथो बुंबावनो थानो होमब्ला जियानो जा लोगोफोर बेफोरबायदि भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे लाबोबावनायावहाय आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो आंनि निमाहा बियो आं नैबे मोनसे भिडिअखौहाय लाबोआ होननानै सानदोंमोन नाथाय गोबां बारे बिनि बेफोरबायदि बाथ्रायाहाय दासिमबो गोसारलानानै दङ गोदोहाय बिथांमोना जिहेतु बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों बड'लेण्ड रादाबाव थानाय समाव गोहो दङमोन बिथांमोना गोहो थानाय समाव जायखि मैखोनो बिथांमोना भाइरेल खालामनो हादोंमोन बुंनो हादोंमोन होननानै बेफोरबायदि बाथ्राखौ बिथांमोना बानसावदों नालाय लोगोफोर नङाब्ला ससियेल मिडियायाव एकेबारे डाटा अन खालामबानो आं फेसबुक खुलिबानो नायबानो सब बेनिल' नुखायो नालाय ओंखायनो जेनेबा आं फिन खेबसे दिनै बेफोरबायदि मोनसे भिडिअखौ लाबोफिननाय जाबाय बयबो सुबुङानो दिनै बिथां मैखोम ब्रादारखौ बुंजानो लुबैदों बा ससियेल मिडियायाव फैनानै बयनिबो सिगाङावहाय क्लियारिफिकेसनखौ होजानो लुबैदों दाया सोरनि मानोमोन मा कारननि थाखाय दाय जाखो ना 40 लाखखौ बिथांनिफ्राय जामारखो बै हिन्जावसाया बेफोरबायदि बाथ्राखौ गोबां सुबुङानो दिनै गुबुन आलदा रेकर्डनि दारै बा भाइरेलनि दारै बिथांमोना कमेन्ट्स खालामदों कमेन्ट सेक्सनाव आं कमेन्टखौ होबाय थालासै नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' अलरेडि नुखाबाय थायो खोनासंखाबाय थायो नङा होमब्ला गाज्रि दामोनसै नङा होमब्ला सानसे समावब्लाबो नोंथां मैखोम ब्रादारा नैबे आंनि भिडिअखौ नुगोन नोंथांमोना गाज्रि दामोनसै नुनानै माने बेफोरबायदि नैबे बाथ्राया आं बुंनाय बाथ्रा नङा गोबां सुबुङानो बुंनाय ससियेल मिडियायाव जेरै बानसावदों आं बेफोरबायदि बाथ्राखौसो लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जादों बा खालामनाय जादों आरोना लोगोफोर नंगौ थारैनो गोबां सुबुङानो दिनैनि दिनावहाय दानि जुगावहाय कलि जुग होननानै गोबां सुबुङानो बुंदों नों हायोना आं हायो आरोना मोनसे खिथेर मोन्दोंबाथाय मानसिफ्रा जावनो नाजाबाय थाखायो आरोना लोगोफोर ओंखायनो साफ्रोमबो सुबुङा जा खामानि मावदों मोनसे हुसियारै थानानै खामानि माव मोजां थानानै खामानि माव उन सिगां आगे पिसे साननानै खामानिखौ मावनानै लाबानो जाबाय नङाब्ला लोगोफोर थ' जियानो जादोला मोनसेल' बाथ्राखौ जोबनायाव आं फोरमायबावो बयनिबो सिगाङावहाय बिथां मैखोम ब्रादाराहाय दिनै ससियेल मिडियायाव फैनानै गावखौनो क्लियारिफिकेसन होनायमोनब्ला गाहाम जागौमोन होनना बयबो मिथिगौमोन होननानै गोबां सुबुङानो मिथिदों सोंखारिदों दिनै आरो आंबो सोंखारिदों आरोना लोगोफोर डाइरेक्टनो बड'लेण्ड रादाबनिफ्राय बिथांखौ एरख'बायल' होननाय खोनादों आरो बिथांनि बे नटिसखौल' मोन्दों आरोना लोगोफोर नाथाय बिथांखौ दिनै निउस रादाबनि गेजेरजों निउस पर्टेलनि गेजेरजों बिथांखौ मानो दामासै बा मानो बानसावासै होनना गोबां सुबुङानो दिनैसिम सोंखारिबाय थादों आरोना सोंखारिबाय थागोन होननाबो बुंनाय खोनादों आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर फिन खेबसे बुंबावबाय आं नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनियावबो निमाहा बिबाय आरो जोबथारनायाव नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर नोंथांमोननियाव गिबियै गोदान भिडिअ होयोब्ला नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय